Hello जाबाय रक स्पटेड खोनाबायना स्टुडेन्टसफोर फरायसालि गखांनायनि उनाव नोंसोरो न'आव थाङोब्लाथाय साइकेलखौ बेबायदि आलाय सिलाय सालायबोनाङा लामाखौ होथेनानै ज' सालायबोनाङा नोंसोरो माबायदि सालायबोनांगौ डिसिप्लिनाव बरियासे सानै आरामसे सालायबोनांगौ मिथिबायना ओमफ्राय लामाखौ जानला मेनला बारस'लि खालामनाङा मानोना उल्टा साइडनिफ्रायबो मा फैयो साइकेल फैयो गारि फैयो बायदिसिना बेबायदि फैयो नङा होमबा आरो बेबायदिनो एक्सिडेन्ट जानो हागौ नै दिनै जाबायना नोंसोरो एसेबां माने बुजायसेयावबो माने बाथ्राखौ मोजाङै खोनासङामोन फोरोंगिरि सारमोना बुंनायखौ दिनै स्पट डेथ साथाम जाबाय सासे जोखोम जानानै थाबाय नङा होमबा आरो उनफोराव जाहाथे थिग बेबायदि जाफिना बेनि थाखाय नोंसोरो मोजाङै माने बाथ्राफोरखौ खोनासंनानै डिसिप्लिनै साइकेलफोरखौ सालायोबानो जाबाय जेरै मेरै नोंसोरो बारस'लाबायनो नाङा जेब्रा क्रसिं थानायफोरावसो नोंसोरो बारस'नांगौ बरियासे बेखायनो डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनांगौ गोसोआव थागोन ना स्टुडेन्टसफोर गोसोआव लागोन ना लाया दिनैनिफ्राय माब्लाबाबो बेबायदि दा खालामसै आरो खालामबावगोन नामा अके दे दानिया नोंसोरो गावबागाव न'आव थांनो हासिगौ अके दे थांदो